लोगोफोर माबा मोनसे अर्डार खालामदोंलां नै पार्सेला सफैबाय टेंडाडा ओइ नायदो लोगोफोर माबा मोनसे अर्डार खालामदों आं बेयाव प्राइसफोर दंलाबायो नामा नायदो नोंथांमोना नै लोगोफोर प्राइसआथ' बाव गैया खोमालै नै प्राइसआ 363 मोन माने 363 मोन ओमफ्राय 70 होबोबाय आं 370 होबोबाय आं बिनो अके बोलामासै ना माथो या नायदो मा बुस्थु आंथ' दा खोन्थाथ'लाय जाहैबाय नै मा जाथावगौ बेलाय नोंथांमोननि थाखायसो बायदों आं मिथिगौ ना ओइ नोंथांमोननि थाखायसो बायदों बख'नोसैलै उफाय गैया आथिंसो बख'नांबाय रा लोगोफोर नै आखायाव केमेरा हमबायद्रा माय गड नै लोगोफोर नायदो नै मा बुस्थु बियो नै सेन दं माथो बेगसो दंलायबावो बाब नायदो ओइ गाबथायाला जालेलाय लोगोफोर नै आथिंसो होनाङो लोगोबो गैयाद्रा सापर्ट खालामग्रा लागाव मोनबाय बियो पर्दालै लोगोफोर पर्दा बेखौ खोंनांगौ आंने बेखौ खोंनांगौ मारै खोंगौ मिथिबाय दा लोगोफोर बेखौ आं खोन्थागोन र' ओमफ्राय र' बेसे गुवार बेसे गोलाव बेखौ नायदोलै लोगोफोर नोंसोरो दा बियो माबालै लोगोफोरनो एसे गुवारानो गोगोम गुवारानो माबा मा होनो 12 and 8 feet इयो 12 into 8 feet फारसेजों 12 आरो फारसेजों 8 feet आरोना बेखौ आं अर्डार खालामबाय नोंथांमोननि थाखायनो सम माने क्रमा की बाहायनांगौ गोनां जायो नालाय भिडिअ'आवहाय माने माबा मोनसे इनफरमेसन ब्रेकिं निउसफोर फैला उफाय गैया कन्टेन्टखौ पिकआप खालामनांगौ जायो बेखायनो बेखौ लाबोबाय आं लोगोफोर मोजां नंगौना नङा कमेन्टआव खोन्थाहरदो आरो माबोरै सेटआप खालामगोन बेखौबो एसे उनाव खोन्थानोसै नामा बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ आदसा नङालै सेटआप खालामा खोन्थानोसै नोंसोरनो होद खोन्थाथ'लालै उनाव सेटआप खालामा खोन्थानोसैलै दे लोगोफोर गाज्रि दामोनसै खिन्थु आं नोंथांमोननि थाखाय बायदोंलै बेखौ लोगोफोर नै बेयावहाय आं माने बिदि खालामबाय आरोखि नोंथांमोननो खोन्थानो थाखायल' आरोखि जास्ट नोंथांमोनखौ खोन्थानो थाखायल'लै बेखौ आं बेबायदि सेटआप खालामबाय ओमफ्राय आं मारै भिडिअ खालामगोन मिथिगौ ना बेखौ आं बेयाव जिरायगोन माने ओरै खालामगोन ओमफ्राय क्रमा की बाहायगोन आरोखि भिडिअ मिथिबाय ना बेबायदि माने आं बेखौहाय आं गोबां अर्डार खालामनांगौ दंबावो बेखौहाय ओरै खालामगोन बेनो आंनि सेटआप जाहैबाय आरोखि ना आं बेयाव लागायाबो जानो हागौ दस्रा साइडआवबो लागायनो हागौ खिन्थु बे भिडिअखौ नोंथांमोननो सेयार खालामनो थाखाय आं माबोरै बाहायगोन बेखौ सेयार खालामनो थाखाय बेखौ खालामनाय जाबाय आरोना ओमफ्रायो आंनो गोबां माल नांबावगौ जेरैहाय लाइटिं नांगौ ना लाइट नांगौ आंनोहाय जेन'बा आंखौहाय मोजां फकास खालामनो हानाय बै बेकग्राउन्डफोरखौ फुरा माने आं मिथिगौ बेफोरबायदि जेनेबा कुवालिटि गोनां खालामनो थाखाय ना भिडिअखौहाय बिनि थाखाय नांगौ लोगोफोर मिथिबाय ना अके बिदिब्ला नोंथांमोना नायदो नै मारै सेटआप जागोन बियो बेबायदि सेटआप जागोन ओमफ्राय बेखिनियानोसै आरो माबा दङ आं दिनैहाय नोंथांमोननो खोन्थानो दिनैसिमाव आं इउटुबनि थाखाय मा जेन'बा इकुइपमेन्टफोर दङ नाम्बार 1 आंनिया बेयाव थाबाय नाम्बार 1आव थाबाय बे नाम्बार 2 बेखौसो नाम्बार 1 नांगोनलै खिन्थु आं नै लोगोफोर मिथिबाय ना बेखौसो नाम्बार 1 नांगोन आं बियो नै ओमफ्राय बियो हारसिं
खालामनाय समावहाय माबायाव समावहाय बे बाहायजायो आरोखि ओमफ्राय बे मा दंबावोमोनलाय ओरैथ' मा दंबावोमोन बिथ' गैलालै लोगोफोर बेखिनियानो आङो मा गोबां जिनिस नांबावगौ दिनैहाय बे आरो बे इउटुबनि थाखाय बिसोरो दिनैसिमाव बेखिनि जाहैबाय आरोखि ना नांबावगौ आंहाय जेरैहाय माइक नांगौ माइक नांथारगौ आंनोहाय माइक नांगौ ओमफ्रायो लाइट नांगौ बेखौ मोनलानो जथेस्थ' जाबाय आरोखि माइकफ्राथ' 1000-1200नि खमावनि माइकफ्राथ' बारा थिग नङा 1000-1200 आं 800-900निखौ बायगोन आरोखि ना आं प्लेनिं खालामगासिनो जेब्लानाखि फैसाया माबा जागोन ना जगार जागोन होमब्ला आं बेखौ बायगोन आरोखि अके लोगोफोर अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो ना प्लिज आं रिकुवेस्ट खालामो अन्नानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो नोंथांमोननि थाखाय नै बेफोरखौथ' आं ओरैनो बेखार माने नोंथांमोननि थाखायसो बायबायना बिसोरखौ नोंथांमोनजों भिडिअ शेयार खालामनो थाखायसो बायबाय अन्नानै लाइक खालामदो ना प्लिज आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो थेंक इउ फर वाचिं बाय